खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय लोगोसेनो जोंनि गासै नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननिसिम बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरग्रोनानै गोदान बोसोर एबा रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरो लोगोसेनो बयनिबो गोग्गो देहा सावस्रिनि थाखाय आफा आनान गसाइनियाव आरज गाबो दिनै 15 एप्रिल 2025 इंराजि मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं बन्दना नार्जारी। मेष राशि बायदि खामानिजों मुखुब थानांगोन देहाया मेंनाय मोननो हागौ गावखौनो गाव जोथोन लानांगोन। वृष राशि मावनो लानाय खामानिखौ जाफुंहोनो गोब्राब मोनगोन जेंना जेंसिजों जुजिनांगोन गोसोखौ गोरा खालामनांगोन। मिथुन राशि हाब हाबा मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायखौ गेबें लाखिनांगोन गाहामै सोलिनो नाजानांगोन। कर्कट राशि सिगाङाव मावनाय माबा मोनसे गोरोन्थिखौ लानानै गोसोआव गिखांनाय फैगोन गोसोखौ गोरा खालामनानै सोलिनांगोन। सिंह राशि बिब' बिनानावनि अननायनि दौलेङा गोरासिन जागोन बिनानावनो मुवा बेसाद बायनानै होनो हागोन गाहाम सान। कन्या राशि फालांगियाव खहा जानो हागौ लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन साना मोजां गाज्रिनि गेजेराव। तुला राशि गोथार सानस्रिया गोसोआव जायगा मोनगोन गुबुननि मोजां हाबा मावनानै होनो हागोन बयनिबो अनसायनाय मोनगोन। वृश्चिक राशि पापनि साजा मोनजानो गिगोन इसोरनि फारसे गंग्लायगोन हाबा हुखाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि बिदानो सुखु होनो हागोन माबा मोनसे आनजादनि गाहाम फिथाइ मोनगोन नखराव गोजोन फैगोन। मकर राशि साख्रियाव बिबान जौगानो हागौ साननाय हनाया जाफुंसारनायनि लामायाव बयजोंबो खुसियै सान बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि बराद गाज्रि मावनो लानाय खामानिया फेलें जागोन गोसो हमथाना सोलिनांगोन। मीन राशि गोसोआव गोजोन गैयि जानांगोन बादायलायनायाव जाफुंसारनाय मोननाय नङा गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।